সবাইকে মাথাকে কোন ভিডিও করবে হয় पहिला न चिनी जत मिडिया न ड्रिंक बिसी एबा क्रिसमस खाखांनो फरो ते एडवांस इंग्राजी बिसी के तालिमो खाखांनो फरो जों दिनै चिनी बाइजलबारी साबजुनालनि आन्दाराव जे बिसी 18 बिसी विलेज कमिटि तमनि विलेज कमिटि हो चिनी बोबाग्रानि नायकल फांबाय चिनी अनरेबल सीएम तिदिरमन बिसिदै इदि एडिशन बुखाक्ते जों दिनै अराव चिनी चुमजे नुखुनो जों दिनै कसां मजरनि रि एबा कमल जों ब्लैंकेट डिस्ट्रिब्यूट खालायलेखा अराव 5 मानसा थाखा चिनी जत बिसिनि जे नांगौ टंनाय चिनी लुकरम न ते चिनी अब बेबाग जों चिनी बोबाग्रा बिसिदै जों जरन मखा आउनबो जों अन बिहाफ अफ चिनी रामचंद्र गानि लुकरंगै जों बोबाग्रा खुलमो जों चिनी बोबाग्रा हामबायरो ते चिनी अनरेबल सीएम हामबायरो ते चिनी जत एंटर टिडि एडिसनि चिनी आदम सुना हामबायरो जों दिनै चिनी लुकरन जरन ए फाइनाल जरावबो जों अमा हागिन जों चिनी बोबाग्रा आशीर्वाद बाय चिनी बोबाग्रानि हामबारि बाय जों जत चिनी कि प्रसा लुकरम न जों अमा हागि जों सुबाना बागै जों बसंगो आबलाय दङ अकनो सानाय जों हाजा तमन बिसिदै ग्राहक तमन बिसिदै जों चिनी बोबाग्रा हागिन जों बसंगो लगिरबै जों पालके जों साल लंलायना हामबाय